14 नं चिरां दुवार बआवबनो UPPLआ बुथ सन्मिलन हाबाफारिखौ खुंफुंबाय। दासान्दि UPPL राजखान्थि हान्जाया BTRनि मोनफ्रोमबो जिल्ला आरो मोनफ्रोमबो बआवबाव बुथ सन्मिलन हाबाफारि एबा बुथ कमिटिनि मावथिफोरजों लोगो हमलायनाय हाबाफारि खुंफुंनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बेबादिनो दिनै 14 नं चिरां दुवार बआवबनो बआवबनि सिङाव थानाय थाइखाजरा ओनसोलनि राइन' गेलेग्रा फोथाराव बुथ कमिटिफोरनि बिबानगिरिफोरनि लोब लोब नुजाथिनायनि गेजेरजों जोबनानै थाङो। मख'नो गोनांदि हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन BTR सरकारनि बुंथिगिरि कातिराम बर', रायजो सभानि MP रोनगोरा नार्जारि, EM रन्जित बसुमतारि, बारग' मन्त्रि चन्दन ब्रह्म, MCLA माधव सेत्री आरो UPPL लाइमोन गांखंनि गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म, बारग' लेङाइ मावफुं सोद्रोमा खाम्फा बरगयारि आरो 14 नं चिरां दुवार बआवबनि ब्लक आफादगिरि बिरदाव मुसाहारिजों लोगोसे 14 नं चिरां दुवार बआवबनि UPPLनि बायदि बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनहा मोनफ्रोमबो समस्थियाव बेबायदि बुथ सन्मिलन हाबाफारि जे समाव खुंफुंबाय थानाय जों नुनो मोननाय आसलथे थांखिया मा? थांखिया UPPLखौ एखेबारे रुट लेभेलाव गोख्रों खालामनाय। दिनैहाय 14 चिरां 14 नं चिरां दुवार्सनि बुथ कमिटिफोरनि मेम्बारफोरखौ लानानै जोङो मोनसे बुथ कमिटि मिटिं लेंदों बुथ सन्मिलन। बेवहाय 22,600निबो बारा जोंनि बुथ लेभेलनि वार्कारफोर मावथिफोर बेवहाय ज' जादों। ओंथिया जाबाय मा, मोनफ्रोमबो बुथ कमिटि लेभेलाव जोंनि वार्कारफ्रा एखेबारे रेडि जाबाय फैगौ बिसायख'थियाव बाहागो लानो थाखाय। रायजोफोरजों बोरै रायलायनांगौ, मा खामानि मावनांगौ, बोरै थानांगौ, बोरै थानाङा, बे गासै बाथ्राफोरखौ जों दिनै टेकनिकेलि जों सावरायलायदों आरो बिराद मोजां जालांबाय। बयबो फुरथि आरो मोनसे बाथ्राया स्पष्ट जाबाय मा, 14 चिराङाव आरोबाव UPPLनिनो एबार देरहासार जागोन। बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों रायजो राजाफोरनि मुडफोरखौ माबायदि थासारियाव मोनो? मुल खोथाया जाबाय रायजो राजाफ्रा गासिबो नुनानै दङ जे प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव BTC ओनसोलाव गोजोन थासारि फैदों, जौगानायनि खामानि जागासिनो दङ। दा गावजों गाव बुलाय सोलाय गैला, मिनि खुसि बयबो रायजो जानो हायो। बेखौ लुबैनानै दिनै जौगानायखौ नुनानै सान्थि गोजोनखौ लुबैनानै आरोबाव बिथांनि दैदेननायावनो गोजोन थासारिखौ हास्थायनानै जाहाथे मोजां सरकार मोनो, बे हास्थायनाया दङ। ओंखायनो आथिखालाव रायजो राजाफोरनि गोसोआ खोब मोजां आरो जोंनि वार्कारफ्रा जेरैबायदि मोनसे खामानि लानानै मावगासिनो दङ, बेखौ नायोबा रायजोजों आरो जोंनि वार्कारफोरजों, रायजो आरो जोंनि UPPLनि मावथिफोरजों जेरैबायदि जोंहा जगाजग दङ, बेवहाय रायजो राजाफ्रा गोजोनैनो जों नुदों आरो एबार जोंहा मोनसे फोथायनाय दङ जे रायजो राजाफ्रा UPPLनिनो भट होगोन। BPF आरो UPPLनि BPF आरो BJPनि अनगायै जा गोदानै जोनोम जानाय APP राजखान्थि हान्जा अनजालि दैमारि बायदि, दा बियो प्रब्लेमफोर जागोन नामा, फेक्टरफोर जागोन नामा? राजनिथियाव गोदान गोजाम जायखिजाया राजनिथि हान्जायानो सोरबा भट गेलेयोबा बे फेक्टरानो जायो। बेवहाय खम बेसि सोरबा जागोन, बेवहाय आङो बे फेक्टर नङा उमुगा फेक्टरसो बिदि बुंनो लुबैया। बिथांमोनाबो जुदि नैबे 14 चिराङाव जुदि सोरबाया गेलेयोबा बेथ' 10 जनसोखौ बोलांगोन। गतिके जोंथ' UPPL हिसाबै लुबैनाय नङा जे 10 जना बेनाव थांथों। थ' गतिके 10 जन मोननायाबो मोनसे फेक्टर। दा गतिके बहाय जेबो बुंनांगौ खोथा गैया। खोथाया जाबाय मा, आथिखालाव बिराद गोजोन थासारिखाय बयबो राजनिथि हान्जाया गोजोनै खामानि मावनायनि सुबिदा मोनबाय, जि सुबिदायानाखि BPFनि दिनाव गैयामोन। दिनै UPPLनि दिनाव प्रमद बर' बिथांनि दैदेननाय जि सरकार, दिनै बे 5 बोसोराव बे परिबेसखौ मोनबाय। गतिके रायजोफ्रा बे बाथ्राखौ बुजिदों। गतिके रायजो राजाफ्रा बेखौनो लुबैदों, सान्थि गोजोना थाबाय थाथों, मोजां सरकारा थाबाय थाथों, ओंखायनो UPPLनि जोंनो भट होनांगौ। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि UPPLनि बानजायनायाव जोंहा 14 नं चिरां दुवार समस्थिनि सिङाव जोंहा बुथ सन्मेलन मोनसे हाबाफारिया जोबनानै थांबाय आरो बे हाबाफारियाव जोंहा आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनि UPPL दोलोनि मावफुं आफादगिरि रायजो सभानि MP मानगोनां रोनगोरा नार्जारि बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि UPPL दोलोनि लेङाइ आफादगिरि आरो लोगोसे BTC सरकारनि जोंहा बुंथिगिरि कातिराम बर' बिथाङाबो बाहागो लाफैदों आरो जोंनि 14 नं चिरां दुवार समस्थिनि जोंहा MCLA लोगोसे BTCनि EM मानगोनां रन्जित बसुमतारि बिथाङाबो बाहागो लाफैदों। लोगोसे जोंहा मोनसे समनि आसामनि मन्त्रि मानगोनां चन्दन ब्रह्म बिथाङाबो बाहागो लाफैदों। मोनसे समनि BTCनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां खाम्फा बरगयारि बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि UPPL दोलोनि गाहाय नेहाथारि माधव चन्द्र सेत्री बिथाङा बाहागो लाफैदों। जोंनि लाइमोन गांखंनि
गाहाय नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैदों आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। आं बिथांमोननो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर जासियो। आं बेखौनो मिजिं खालामो जोंहा बुथ सनमिलननि गेजेरजों जोंहा गुदिनिफ्राय जों माबोरै खामानि मावनांगौ, फैबाय थानाय समाव जोंनि बिसायख'थियाव जों माबायदि देरहासार जानांगौ, जोंनि दावहाखौ जों माबोरै देरहासार खालामनांगौ, बिनि गासैबो रन कौशलखौ दिनैहाय सावरायनाय जादों आरो जोंनि दैदेनगिरिफोरनो बेबायदि बाथ्राखौ बिथांमोना निसय जोंनो फोरमायलांदों। आं बिथांमोननो साबायखर जासिदों आरो आं मिजिं खालामो जोंहा नैबे 14 नं चिरांदुवार समस्तियाव खुनु अपोजिशन पार्टिनि बाहाय रल निसय गैला। गुबुन गुबुन दोलोआ बाहाय खुनु इलेक्सनाव देरहानायनि खुनु बाहाय खामानि मावनो हाला। जोंनो UPPL दोलोआनो 14 नं चिरांदुवार समस्तियाव 100% देरहानाया खाथां जागोन आरो जोङो जोंनि 40टा समस्तियाव जोङो 25 निफ्राय 30टा बांसिन भट मोननानै आरोबाव जोंहा प्रमद बर'आनो BTCनि आरोबाव गाहाय खुंगिरि जागोन बेखौ जों फोथायदों। आसा मिजिं खालामो फैबाय थानाय समाव जोंनि बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो UPPLनि दैदेनगिरिफ्रा गावनि गोसो मोदोम जिउ होनानै गावनि बेसेन गोसा भटखौ जाहाथे जोंनि जायखियानो जायाथों बिजाथिया बिथांमोननो भटखौ होगोन आं बेखौ मिजिं खालामो।